गोबाव जाबायमोन नामा पालें? औ गोबाव जाबायथ' आरो जायगाखौनो आन्दायलाजोब्बायसो आङो एफा गोबावनि उनाव दासो फैनायनि खोथा। आन्दायखागोन जाम्बिलाय जायगाया गोदोनिफ्राय समायनासिन जाबाय नालाय। आं नोंखौ दिनै मोनसे जोबोद मोजां जायगायाव बेरायलांगोन मिथिबाय दा। बिराद मोजां जायगा मिथिबाय। थो फैद'। ओइ गोरान आंबो मालायफोर बायदि बाइकआव सिख्ला थिखोनानै बेरायहैनो गोसो जाबायलै। न'आव बाइकखौ बिबाबो दाबो मोना, दाबो होननो हाया। आंनो बाइकखौ नाङालै बाहाय। आंनो डाइरेक्ट साखा खब्रैखौसो नांगौ। बाइकआव थिखोनानै बेरायोब्ला मानसिफोर नुलाबायो। बिनिखायनो आं खब्रैखौसो लागोन। बाइकआव थिखोबा मानसिफोर नुनानै बरनाम जायो। आच्छा खोथाया बिदिसो। आंनो खब्रैखौ नाङालै। खब्रै लानायनि सिमांखौ आं नुवा। बाइकखौबो बिमाया सेकेन्ड हेन्ड 30,000 25,000 जासियो। मा घन्टा मोनो बिदिजों? बिदि सिख्ला मोजां मोनो? सिख्ला मोजां मोनो? ग्लेमाराव सोर सिख्ला गाखोगोन? मालाय हनै सोरबा हिमालयानो, सोरबा 390नो गासिबो खिबु थिखोयो। जोंहा ग्लेमाराव थिखोनांगौ। आंनो नाङा बिदिखौ। बाहाय नोंखौ खबनैजों समायखायो। खबनैखौ ला नोङो। खब्रैखौ रोंखाया नोङो? गोदोबो खबनैजों सिख्ला जोबनानै बरनाम मोनखानाय नोङो। खबनैखौनो ला नोङो। थोस गोदोनि बाथ्राखौ गोसोखांबाय थायो नामारा? सोरबा सासे सिख्लाया खोनानांगौबा आंखौ सोर लागोनलै? सोर लागोन? सासेखौनो मोननाय नङा आं मिथिबाय बिदि आखलजों। बेखौ रायखांबाय थानांलालै। बिदिजों नों आंखौ हिनजाव मोननाय नङालै। आइ नै आयु माइ एफा बमलै। सिगांजों नायब्ला निउक्लियार बम, उनजों नायबा एटम बम। थुस सोर बेलाय? आयौ मालै? जाबाय दानाबा। ओइ दै जानो नंलै बाव। आइ दाय होथ जाबायलै जाबाय माबायदि सिख्लाफ्रा बेलाय जाबायलै जाबाय आंजों खेलायदोंना? आया माथो आब' फैगासो। ओइ आब' मा खालामबायदि नोंलाय? ओइ आब' हगारलै बिखौ खानाय सानाय बोफोजोबना होनि आं। हगार। फै आब' फै। आयौ माबायदि सिख्लालै बेलाय? आयौ खावलायफ्रा बुजोबसिगोन नामालै? आयौ होथ जालालै बेजों।
ओइ मा जाखो नोंलाय माखौ नायखो माखो सोर बियो गोमबोर एसेबां हेन्डसाम जानो आंबो बारा मोजां मिथियाथ' बे मानसिखौ आं बे जायगायाव नुबाय थायोथ' जानो हागौ बे मानसिया बे गामिनि जानो हागौ आं खिन्थु बे सेंग्राखौ जोबोद फसायबायलै गोमबोर आं जेरैखि जाया मानो गावनि खालामनो लुगैबाय आरे नों बेखौ फसायदोंबा गावनि खालामना लादोब्रा गोसोनि खोथाफोरखौ फोरमायना लादो आं जेरैखि जायाबाबो बिखौ गावनिनो खालामथारगोन ओइ गोमबोर नों थांग्रोदो थां आङो बिजों रायज्लायहैनोसै नों थांदो थां दे हाय मिस्टार आंखौ होनदों औ नोंखौ बुङाबालाय नोंनि अनगालाय सोरथो मानसि दंबावो बेयावलाय ओमफ्राय खोथाया मामोन आंथ' नोंखौ सिनाय मोनासैलै नों आंखौ सिनायलायनाङा मिस्टार उनाव लासैनो सिनायखागोन ओमफ्राय मोनसे खोथामोन मिस्टार मा खोथामोन बुंदो दे नङा बे खोथाखौ बेयाव बुंजाया आंनि फेभरेट जायगा मोनसे दं बेयाव थौदो है मा फेभरेट जायगा नांलायगौ मा बुंनो नागिरदों सिनायागारा आं बोरै थांनो हारे माखौ गिदों आं नोंखौ जायाना नों थौदोल' आंजों होमबानो नों आंखौ सिनायखागोन बिदिब्ला आं बारा गोबाव टाइम होनो हानाय नङा दै थुदो बैलाय आंनि फेभरेट जायगाया जिराय माबायदि मोनदों आंनि फेभरेट जायगाखौ माबायदि मोननो जायगा बायदि मोनबाय ओमफ्राय खोथाया मामोन बुंदो दे थाब आं बुंबायना आंना बारा गोबाव टाइम होनो हाया होननानै खोथायाथ' मोनसेल' नाथाय नोंबा गनायगोन ना गनाया नों बुंग्रोनांगोन होमबानो आं बे खोथाखौ बुंगोन आरे आंथ' गनायथाव बाथ्राबा गनायगोनब्रा नोंलाय माखौ जिंगासिदों नों बुंदोल' थाब आंना हले सिदा सिदिखालै लाजिनाय गैया गिनाय गैया डाइरेक्ट आइ लाभ इउ है बेफोरखि खोथा जायो नामा गोदाव सोरावनो आंथ' नोंखौ सिनायानो मा जानला मोनला बुंलाबायो नोंलाय है माबायदि सिख्लालै बिलाय बिदिब्ला नों गनाय मारला ओहो आं गनायनो हाया नोंबा मोजां ना गाज्रि ना गुन्दि आं बोरै मिन्थिनो मा आंखौ एसेबां गाज्रि मानसि सानदों नामा साननैसो आंजों रिलेसनशिपआव थाना नाय अब्लानो मिथिगोन आं माबायदि मानसि आं हाया आं थानो हाया आं बेफोरबायदियाव इन्ट्रेस्ट गैया मा बिदिबा नों आंजों गोसो गैमारा ओहो आं गनायनो हाया नोंनि गाननाय जोमनायखौ नायनानैथ' नोंखौ मानसि मोजां जागोनखौ नुखाया आङो सोमदोन आंनो मोनसे हेल्प नांगौमोन मा हेल्प बुं दे भुमिका नोंनि थाखाय आं हेल्प होनो राजि हेल्प खालामनांगौआथ' आंनि थाखाय गोरलै नङा नाथाय नोंनि थाखायसो गोरलै जागोन ना मागोनथाय आं जेबो मिथिया आं नोंजों लोगोआवनो दंखायो जेब्ला आं नोंखौ हानायमानि हेल्प खालामगोन नों बुं दे भुमिका मा हेल्प बियो सोमदोन आं सासे सेंग्राखौ जोबोद फसायदोंमोनलै नाथाय बियो आंखौ गनायाखै सासे सेंग्रा सोर सेंग्रा भुमिका आं बिखौ बारा मोजां मिथिया नाथाय आं बिखौ खेबसे नुनायावनो जोबोद फसायदों आरो आंनि गोसोनि खोथाखौबो आं बुंनानै लाखादोंमोन नाथाय बियो गनायनानै लायासै बिदिबा भुमिका आंनि नोंखौ मोननायनि मिजिंआ गोमालांसिगोनसो खोमा आं दि नोंखौ गोसो सिंजों बेसेबां हास्थायो आं नोंखौ जिउजों हास्थायो भुमिका बेनिखायनो आं नोंखौ गुबुनजों नुयोबा
गोसोआव जोबोद दुखु मोनो भुमिका। ओइ मा सानबाय थाखो? नङा भुमिका, आं जेबो सानाखै। आं मा राहायै बेखौ हास्थायनाय जाफुंगोन सानबाबो सानख'नो हाला आं। आंनि गाननाय जोमनायखौबो बियो दसे लांदोंसो। आंखौ जोबोद गाज्रि मोनलांदों खोमा। बेनोथ' भुमिका, नोंनि फसायजायै जाहोना दानि सिख्लाफोरखौ मोजां गाज्रि गाननाय जोमनायावनो सिनायनो हायो। बेनिखायनो बियो नोंखौ सानदों, नोंनि गाननाय जोमनायखौ नुनानै बियो नोंखौ मानसि मोजां नङि बायदि सानदों। बेनिखायनो दख'ना गाननो सोलों, अब्लानो बियो दा नोंखौ जेरै नुदों बेनिख्रुइ साबसिन दख'नाजों समायनाय नुगोन। आरो सेंग्राफ्राबो नोंनि उन उन खारफागोन भुमिका। सोमदोन, थारैनो नोंनि बुंनाया सैथोब्ला आं नोंनि बुंनायखौ मानिगोन। आं एबारनिफ्राय दख'नाखौनो गानग्रा जानोसै। दे भुमिका, जाबाय, थुदो थांसै। थौ होमबालाय। सफैबाय? औ, सफैबाय। भुमिका, नोंखौ दिनै जोबोद समायना नुदों। थारैनो नों थगायमाराखैथ'? आंलाय मानो थगायनो? नोंखौ समायना नुनायखायसो आं बुंदों दा। भुमिका, मालाय नोंहासो दख'ना गाननायजों समायना नुनायजों सेंग्राफोरखौ पटायनानै लानो हासिगोन आरो साख्रियाल हौवाबो मोननो हासिगोन। थोद, मानो जाला माला बुङो? आं रावनिबो थाखाय देलायाखै आरो आं बेफोरबायदि रावजोंबो गोसोबो जायाखै। आं देलायदों सासेनि थाखाय आरो दख'नाखौबो आं बिनि थाखायसो गानदों। भुमिका, नों जायनि थाखाय देलायदों बियो नोंनि थाखाय फाग्ला जाखासिगोन। बियो नोंखौ फसायखासिगोन। नों थांदोल' बिनि खाथियाव आरो गासै बाथ्राखौनो बुंनानै लाहैबावदो। नाथाय जेबो नाथाय गैया भुमिका, नों थांदोल' थां। थांदो भुमिका। ओइ दिलाय, नों माबायदि सेंग्राखौ फसायोब्रा? माबायदि जानांगौ? दानि जुगावलाय गासिबो साख्रिआवलाखौसो नागिरखासैना। साख्रि गोनां नङाबा फैसा थाखा गैयाबा माबोरैथो फिनाय हिनजावखौलाय? बिलाय, बेबायदिनो दानि जुगनि सिख्लाफोरा खालि साख्रियाल' नागिरो। साख्रि मावनायनि फैसाल' फैसा आरोना नोंनिबा। बिजनेस मावनाय, आबाद उबादनि फैसा मोननाया फैसा नङा नोंनिबा। इस, बिदि होननानै नोंहा साख्रि नागिराल'सिनो थानोसै आरो? साख्रिखौलाय मोनबा लागोनब्रा जाम्बि। हनै दानि जुगाव हाजार बुरजा फरायाथों मानो साख्रि मोननायनि जेबो राहायानो गैया। बेखार फरायलाबायनाय दं माथो, रावबो साख्रिखौनो मोना माथो। बेखारनो हाजिरा खामला मावनानैसो जानांगासिनो, गुबुननि कम्पानिनो माबानो थांनांगासिनो। बुरजा फरायग्राफ्रानो साख्रिजोंल' जानो हायालै। गामियाव थादो, बिजनेस मावदो, बेफार फालांगि खालामदो, बेफोरनोथ' फैसा। जाम्बिया।